नै लोगोफोर जायनो स्कार्ट नांगौ होननाय गोदान कालेक्शन फैबाय आरो ना आंनियावहाय जायनो नांगौ थाबनो लांफैदो आरो ना दखानाव फैनानैहाय थाब लांफैयाबाथाय मोना आरो ना थाखाया जोबखायो नै बियो जाहैबाय जायफोरा लांबाय थादों उलनि आरो ना बियो गुदुंहाय ओमफ्राय नै बियो जाहैबाय मोनसे गोदान डिजाइन बियो सिल्की हिनि आरो ना नै लं बेबायदि गानगोन आरो ना गायजों फिथि बेबायदि गानगोन आरो ना थ' नै बियो जाहैबाय लं ओमफ्राय बियो शर्टनिबो मोनगोन लंबो मोनगोन आरो ना बियो मोनसे रेक लांबाय हानोसै